Seni sayna sali naibi buhuma Sandeng nama nenggauke orai som jerna nei thage Joंनि jiwa buhumaव आलासि बायदि नोंथांमोनहा बयबो मिथिनो मोनदों जितु अजित बाथौ धोरोमनि फोसाबगिरि गिबि जितु दैदेनगिरि बिथाङा बे संसाराव गैलिया थांनाय 5 तारिखनि मोनाबिलि 7 रिंगासोआव बिथाङा बे संसारखौ नागारनानै रुंसारि जानानै थांबाय दिनैहाय बिथांखौ बिथांनि जायगायावहाय सानथामहालागै दोननाय जादों आरो दिनै बिथांनि जोनोम सान बिथांखौ दिनैहाय जितु बे संसारनिफ्राय बिदाय होनायनि हाबाफारि बिथांमोननि धोरोमनि सिबियारिफोरा बे हाबाफारिखौ लाहार फाहार खालामनायखौ बे समाव जों नुनो मोननाय जादों बे समावहाय जोङो बिथांनि बागै माखासे बाथ्राफोरखौ आरो बिथांनि सोमोन्दै बिथांनि धोरोमाव हाबा मावनायनि सोमोन्दै जोङो मिथिनानै लानो नाजागोन बिथाङा दिनैसिमहालागै 77 बोसोर बैसो जाबायमोन बिथाङा बे समावहाय रुंसारि जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों बिथांखौहाय जितु बिदाय होनाय हाबाफारि बे समावहाय लाहार फाहार खालामनायखौ बिथांनि सिबियारि फोथायारिफोरा बे समाव खालामनायखौ जों नुनो मोनदों बिथांमोननिनो सासे धोरोमनि मावथि बा धोरोमनि दैदेनगिरि बिथांनिफ्राय जों मिथिनानै लानो बिथां अजित नारायण बसुमतारी धर्मगुरु बिथांनि सोमोन्दैहाय बे समाव मा बुंगोन बिथाङा जे बे संसाराव गैलिया आरो रुंसारि जाबाय जोंथ' बिथाङा जोंखौ दिनै बे धोरोम आयदाखौ जोंखौ फोसाबनानै गियान बोसोन होलांदोंमोन जों दिनै नागारलांनायनि कारनाव बिराद गोबां दुखु मोनदों गासैबो जिउ भक्त बिथांमोना आरो न'खरनि गासैबो दा बिथांखौ आङो बे धोरोमाव 2010 मायथाइयाव भक्त हिसाबै लोगो मोन्दोंमोन गोबां धोरोमनि बागै जोङो मिथिनो मोन्दोंमोन बिथांनि जोनोमा 1947 मायथाइयाव दिनै 7 मार्च दिनैनि दिनाव जोनोममोन बिथाङा मोनाबिलि फुंनि 7टायाव दा बिथांनि जोनोमाव गोबां दाउमा दाउसा जिबि जुनार बे समाव मोनफैदोंमोन दिनैनि दिनसिमाव सफैदोंमोन दर्शन जाफैदोंमोन थिग बेखौ लाना जोंबो बिफागुरुजों जों बैसाग माग दाननि जानुवारिनि 17 खालारनिफ्राय जोंबो गुरु दर्शन सभा हिसाबै जोंबो खुंनाय जायो दा जों मिथिना मोन्दों रजिनाथ लिरनाय माखासे जारिमिनाव बिथांखौ माबोरैहाय बिथांनि बिमा बिफा सुकुर सिं आरो हालं बिथांमोना जोनोम होखो बा बिथांखौ बोरै मोनखो इसोरनिफ्राय बेखौ जोङो जारिमिननि साजों मिथिना मोन्दों जोंनाव जारिमिन फरायनो थांबा गोबां गोलाव जागोन दा बेखायनो माखासे जिथुनाखि गोसोआव दङ बेखौ आङो बुंनो सानबाय मोनसे समाव 1945 मायथाइनि 28 अक्ट'खालि सुकुर सिं आरो हालं मोनाबिलि समाव रायज्लायदोंमोन जे जोङो जोंनि न'खराव सासेल' फिसाला दङ बिनि अनगायै जोङो फिसा हौवा मोननो हायाखै बा खांनो हायाखै बेखौ लानानै बिथांमोना सावरायलायदोंमोन आरो सावरायनानै खाग्राबारि ब्रह्मारिनि मोनसे ब्रह्म समाजनि मन्दिराव फोरलां बाबाजिनाव आरजिनो होननानै थांनो रायलायदोंमोन दा अखानायै थांदोंमोन गावनि बियादै पियारि होननायखौ हालङा लानानै थांदोंमोन नाथाय लोगो मोनासै खाफाल गाज्रि लोगो मोनाब्लाबो बिथाङा दर्शन जाना फैदों मन्दिराव हाबना फैदों बिनि उनाव जेब्ला मागो दान सफैयो लावखारफ्रा बेलागुर जायो बै दिनखालि आरोबाव थांनो थाखाय सुकुर सिं आरो हालं मोना रायज्लायबावबाय थांनानै बिथांमोना लावखारफोरजों रायज्लायनानै लावखार गाहायजों आरजिनानै बुंबाय जे मानो फैदों लावखार गाहाया बे समाव बुंबाय जोंनो फिसा हौवा सासे नांगौ जाहाथे जोंनि न'खराव मोजां फिसा हौवा इसोरनिफ्राय मोनो बेबायदि बुंनानै आरजिनानै लावखार गाहाया बिथांमोननो बोर होबाय जाहाथे सासे गुनि गियानि
बे धोरोम हादोरखौ नैबे बर' समाजखौ बा हादोरखौ सामलायलांनो हानाय फिसा हौवा मोन्थों होननानै सुखुरसिं आरो हालंमोननो बोर होबाय आरो दा बेजों लोगोसे बेबायदिनो जोङो से बोसोरनि उनाव बिथांमोना आरजिहैदोंमोन 1945 मायथाइनि बिस्थिबार दिनाव ओमफ्राय 46 मायथाइनि 1942 मायथाइयाव बिथांमोना आरजिहैदोंमोन लावखारफोरनाव ओमफ्राय जोनोम मोन्दोंमोन 1947 मायथाइयाव 7 मार्चआव दिनैनि दिनाव दा बिदिनो धोरोमनि बेलायाव बिदिनो जोनोम मोननानै बिथाङा गोबां फरायनाय बायदिसिनाफोराव बायदिसिना फाव फान्दाय बायदिसिना देखायदों जेरैहाय कृष्णआ बायदि देखायबोदोंमोन सोरनिबा मोसौ बाथोनाव थांनानै मोसौ गुलियाव थांनानै बे कृष्णआ जेरैहाय बिमानि गाइखेर सेरना दोननायखौ खावना जायोमोन थिग बिदिनो मोसौ बाथोनाव थांनानै खावना जादोंमोन मोसा बागाफोरजों खमलायदोंमोन मोसौ बलदजों खमलायदोंमोन स्कुल थांनायाव बेबायदिनो गोबां दिन्थिबोदों आरो थिग बिदिनो लावखारफोरजों बांसिन लोगो जायोमोन बिफागुरुआ लावखारफोरजों लोगो जायै सानसेखालि नैबे धोरोम सानसेखालि जेब्ला छठ फुजा जायो जेरै बिहारि समाजनि छठ फुजा होनो बे समाव बिमाया बिखौ नैबे रानिखाथायाव गाइखेर होफैनो होदोंमोन रानिखाथा बाजाराव बे समाव माने जेब्ला होफैयो अब्ला बिथाङा गाइखेर लाना फैदोंमोन लाना फैनानै नुफैबाय जे गासैबो रानिखाथानि गलाफ्रा बा बिहारि जाय जिथुनाखि गाइखेर लाखिग्रा सागला बेयो बन्द' गोजा बन्द'खाय बिथाङा मा जाखो सानबाय बिनि उनाव नुबाय बे खादायाव फिथाइ सामथाइ बायदि लानानै खर' रुजुन लाना फैनाय बिहारिफोरखौ होमबाना नुनायनि उनाव सानबाय मा जाखो आरो बिदिनो रायलायबाय नाथाय बिनि गाइखेरखौ बयबो बिहारिफ्रा दखान गलाय लायाबाबो फुजानि नामाव एसे लानानै जोब्बाय जोबनानै बियो मिथिबाय जे इसोरखौ खुलुमनायाव फिथाइ सामथाइजोंबो इसोरखौ मोनो होमबा अब्लाथ' जोंबो मानसि हिसाबै इसोरखौ जोङो फिथाइ सामथाइजों बा फुल प्रसादजों जोङो इसोरखौ मोनगोन साननानै बिथाङा बे हरनिनो सस्तमि दिनखालि गावनि लावखार लोगोफोरखौ लानानै जेब्ला सोरांसि सम जायो बे सोरांसि समाव बिथाङा गावनि लावखारफोरखौ लानानै बामोन नारा होननाय मोनसे बामोन नारा होनो गोदोनि आबौ आबैमोना जोंथ' दा बामोन नाराखौ बारा सिनाया नङा होमबा बामोन नारायाव बिथाङा फुंनि समाव लावखारफोरखौ लानानै माखासे थालिर गांखंफोरखौ लानानै बिदिनो थावनि जायगायाव दै सलथानि जायगायाव थालिरनि बे बेजे खालामनानै बेखौ लानानै बियो इसोरनि गोहो लानानै अरजों होनानै फुजा होजेननाय जादों 1961 मायथाइनि 15 नभेम्बर खालि बिथाङा फुजा होजेनदों आरो बै दिनखालिनो जोंनि बिफागुरु अजितआ बे सारा मुलुगाव जे जोंनि बर' समाजाबो नैबे बिबार फिथाइजोंनो इसोरखौ मोननो हासिगोन होननानै फोसावबोदों आरो बिनि उनाव लासैनो आखुथिलि लुनो हमबाय गासैखौबो कीर्तन खालामनो माबाय आर'ज लानो फोरोंबाय बिथाङा बे धोरोमखौ माबायदि फोजाखांगोन माबायदि जोङो इसोरखौ मोनगोन माबायदि जों मुं देंखोब्ला इसोरखौ मोनगोन बेखौ साननानै सानसेनि दिनाव 19था फाथालिखौ लानानै 19था खन्थाइ बानायनाय जादों आरो दिनैनि दिनावहाय नोंथांमोननि धोरोमनि फोथायारिखौ बबे जायगायाव भक्तफ्रा बबे जायगायाव जोङो दिनै नैबे चिरां क'क्राझारखौ लानानै आरो बेजों लोगोसे सनितपुरनि आङो दिनै सनितपुर फैदों सनितपुरनि आरो जोङो ओमफ्राय नेपाल हादरावबो माखासे जोंनि भक्तफोर दं मन्दिरफोर दङ ओमफ्राय बिथिं अदालगुरियाव दङ माखासे आरो बाक्सायाव दङ बेबायदिनो गोबां जायगायाव एसे एनैब्लाबो जोंनि भक्तफ्रा दङ आरो दिनै जिथु नैबे बिदाय होनाय हाबाफारियाव माखासे नोंथांनि फोथायारिफ्रा फैनो हायाखै बिथांमोनखौ मा खावलायगोन बिथांमोनहा दिनै फैनो हायैनि कारना ओरैबायदि जाबाय जोङो दिनैनि दिना माने बिफागुरुनि जोनोम सानमोन मोनफ्रोमबो आखुथिलियाव मोनफ्रोम प्राइमारियाव गावबा गाव नैबे बिफागुरुनि जोनोम सानखौ फालिनो थाखाय बिथांमोनाबो थियारि बिथांमोना फैनो हागौमोन नैबे जोंनि जोनोम सान नङाब्ला खिन्थु जोङो बिथांमोना फैनो हायाखैब्लाबो जों जेबो सानाखै मानो होनबा बिफागुरुनि जोनोम सानखौ दिनै फालिथारनांगौ हिसाबै बिथांमोना गावबा गाव आखुथिलियाव फालिगासिनो दङ आरो जोङो दिनै बेयाव जे हायो फैनो हादों बेखौ जोनोम सानजों लोगोसे जोङो बिथांखौ बिदाय होनो आखायाव लानाय जाबाय आरो
दिनै जिथु नैबे बिदाय होनाय हाबाफारि आरो जोनोम सानावहाय बिथांखौ बिदाय होनाय जागोन थ' मा बे समाव मा हाबाफारि लानानै माबायदि हाबाफारि लानानै खालामनो नागिरदों नोंथांमोना? जोङो दिनैनि बिदायनि हाबाफारिखौ जों नैबे न' गाहायनिफ्राय लानानै जोङो ओरै रानिखाता बाजारजों गिदिंनानै बान्दोगुरि ओंखारलांगोन। बान्दोगुरि ओंखारनानै जोङो आस्राबारियाव जोंनि मिरु आखुथिलि दङ बा मिरु मन्दिर, बे मिरु मन्दिराव जोङो मोनसे बिथांखौ जोंनि गुरुखौ दोननो थाखाय जायगा बानायगासिनो दङ। बेहाय जोङो दोनहैगोन आरो जोङो माखासे गेदारिं खालामनाय जागोन। जोंनि गासैबो प्राइमारिनि बे लकेलिटि हमना ला चिरां आरो क'क्राझारनि माखासे प्राइमारिनि सुबुंफ्रा फैगासिनो दङ। मेक्सिमाम जोङो 200 जनखौ लादों आरो गेदारिंखौ। बेयाव जोङो पुलिस प्रखाखनबो जनायनाय जाबाय, रानिखाता बाजार कमिटिबो जनायनाय जाबाय। जोङो दिनै दान्दिसे समनि उनाव जोङो रानिखाता बाजारनिफ्राय गिदिंनानै जों बान्दोगुरि ओंखारनानै जोङो आस्राबारि आखुथिलियाव जोङो बिथांखौ जोंनि गुरुखौ जों दोनहैनाय जागोन आरो। मोनसे खोथा बिथाङा बिथांनि न'खराव साबेसे फिसाफोर आरो सोर थालाङो? फेमिलिया सानै, सेथि बिमागुरु नैथि बिमागुरु। सेथि बिमागुरुनि बिनि फरियाला फिसा हौवाफ्रा सानै, सासेनि मुङा जाबाय अनजासिं बसुमतारी, सासेनि मुङा अराय बसुमतारी आरो हिन्जावसा थाममोन, सासे रुंसारि जालांबाय। आं बे जिथुनाखि बिथांमोना गोजानाव जुलि जाहैबाय आं बिथांमोननि हिन्जावसाफोरनि नामखौ मिन्थिना मोनाखै, माने गोसोआव गैया। ओमफ्राय आरो नैथि बिमागुरुनि फिसाफ्रा सानै, हौवासा आरो हिन्जावसा, बिथांमोना जुलि जाथ'वाखै। सासे दुबाइयाव थायो, उन्दैया हामबाय रानि बसुमतारी आरो फिसा हौवासा सेथि दैमु बसुमतारी, बिथाङा न'आवनो थायो। मथौ इंलिस स्कुल बिथाङा धोरोमनि मुङावनो मथौ इंलिस स्कुल बिथाङा गायसनना लादों मन्दिराव, मिरु मन्दिराव। बेखौनो बिथाङा सामलायो आरो। जितु दिनैनिफ्राय बिथांखौहाय बे बुहुमाव मोननाय नंलिया नोंथांमोना, थ' बिथांखौ अराय सम थांनानै फोथांना लाखिनो थाखाय नोंथांमोना माबा मोनसे थांखिफोर लादों बा अन्थाइ खाम्फाफोर खालामनानै दोननायनि थांखिफोर लादों। जोङो माने बिथांखौ जोंखौ गारना थांदोंब्लाबो जों बेखौ दाबो जोंनि गोरबोआव दङ होनना सानना लादों। मानो होनबा बिथाङा जोंखौ दिनै गोबां धोरोमनि साजों गियान बोसोन होलांबाय आरो माखासे तत्व सारा होलांबाय। बेखौ लानानै जों इसोरखौ मोनो। बे जारिमिनखौ जों फरायब्लानो इसोरखौ बोरै मोननो हागोन, बोरै मा मावलांदों बेखौ जों मोनो। आरो माखासे तत्व दङ, इसोरखौ बोरै मोननो हायो, बिफागुरुनि साजों जोङो इसोरखौ मोननो हायो नालाय, जों दाबो बिफागुरुखौ जोंनि गोरबोआव दङ होननानै सानना लाबाय थादों आरो। ओमफ्राय जोङो बिथाङा जोंखौ दिनै गोबां दुखु दाहानि गेजेरजों, खैफोद आफोदनि गेजेरजों जोंखौ माखासे गियान बोसोन होबाय, जोंनि जिउखौ बासायलांबाय माखासे खैफोद न'खर संसार खुंनायाव। दा बेखायनो जोङो बिनि सायाव सानदों जोङो अन्थाइ खाम्फा गायसननो सानदों आरो माखासे बिनि हिस्ट'रिखौ लाम साम माने बिजाब दरननो सानदों आरो। बे मोननै थांखिखौ लानाय जादों आरो। जितु बिथांनि फोरोंनाय धोरोमखौहाय फोथांना लाखिनो थाखाय माबायदि खामानि मावगोन नोंथांमोना? दा जोङो बिथाङा जोंखौ जिबायदि फोरोंलांदों, जिबायदि आयेन गालांदों, बिथांनि आयेनखौ जोङो फंसेबो बारालासिनो बिथांनि धोरोमखौ जोङो फोथांलांनो थाखाय गासैबो रायजो राजा बा जोंनि जिउ गथ'फ्रा थियारि। बिथांनि साजोंनो जों सोनारलांगोन आरो अरायसम बाथौ धोरोम हिसाबै, उजित बाथौ हिसाबै थांना थाथों होननानै जोङो आसा खालामनाय जादों आरो। बिथांखौ दिनै बिदाय खालामदों, बिथांनिसिम मा आर'ज खालामदों? बिथाङा जाहाथे जोंखौ सोरगोआव थांदोंब्लाबो जोंखौ गोथां हिसाबैनो बिथाङा जोंखौ अनहरनांगोन। गोदोहाय जेरै गोथाङाव जों रायलाय होनलाय निमाहा बा माबा मोनसे फोरोंनानै बिदि मावनांगौ, बिदि खालामनाङा, बिदि बायदिसिना फोरोंलांदोंमोन। थिग बिदिनो बिथाङा सोरगोआव थानानैब्लाबो जोंखौ बिदि हेफाजाब होनांगोन होनना जों बयबो भक्तफ्रा आर'ज गाबदों आरो।